गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बे खेबाव हा फाट्टाखौ लानानै मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हा फाट्टा बानायनो थाखाय बे बारनिफ्राय अफिस एबा मावख'फोराव थांनायनि गोनांथि गैलिया। जुदि नोंथांनि हा फाट्टाया मानिबा जाहोनाव गोमायोब्ला बे खेबाव जिंगासिनो गोनां गैलिया। न'आव थानानैनो गावबा गावनि हा फाट्टानि खामानिफोरखौ मावनानै लानो हासिगोन। मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथाङा गावनि हा फाट्टानि फोरमानखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। हा फाट्टाखौ रैखाथि गोनां डिजि लकाराव सोनानै दोननाय जाबाय। बे गोनांथार बाथ्राखौ फोसावनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि मिशन बसुन्धरा 3.0 नि गेजेरजों गासै हानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थांखि लादों आसाम सरकारा। बे बिथांखिनि गेजेरजों आसामनि हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो हा फाट्टा एबा हानि मोनथायखौ होनो थांखि लादों आसाम सरकारा। मोनफ्रोम धोरोम थानसालि, फरायसालि आरो फरायसालिमाफोराबो बे खेबाव हा फाट्टा मोनगोन। बे हा फाट्टा फोसावनायजों लोगोसे आरो आसामनि बायजोनि सुबुंफोरनिसिमबो मोनसे गोनांथार फोसावनाय। आसामनि बायजोनि सुबुंफोरा बे खेबनिफ्राय हा दखल खालामनो मोननाय नंलिया। बे गोनांथार फोसावथायखौ होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। रायजोआव दासान्दि रां सुद हरग्रा एबा रां दाहार हरग्रा सुबुंफोरनि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों संदानबाय थानाय समनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोख्रों बाथ्रा फोसावदों। रायजोनि गेजेराव रां दाहार हरग्रा सुबुंफोरनि हेंथायै आरोबाव गोख्रोंसिन राहा लागोन। जायफोर रां दाहार हरदोंमोन बे रांनि सुदखौ जायफोर सुबुङा रां दाहार लादों बे रांखौ गरसेबो हरफिननाङा होननानै फोसावना होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। रायजोनि गेजेराव रां दाहार हरनाय एबा सुद हरनाय हारिमुखौ बन्द खालामनो आसाम सरकारा गोख्रों थांखि लानायखौ मिथिहोदों। रायजोआव रां सुद हरग्राफोरनि दखाना बन्द जासिगोन। रां दाहार हरग्राफोरनो गरसेबो रां हरफिननांला एबा रां दाहार लाग्राफोरनि सुदआ फ्रि जाबाय होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होदों। फैगौ साननैसोनि गेजेरावनो रां सुद हरग्राफोरनि हेंथायै गोख्रों थांखि फोसावगोन होननानैबो मिथिहोबावदों। गासैबो बिमा बिफाफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। सिगांनि समफोराव आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार खौरां मिथिनो मोन्दोंमोन। बेबादिनो फिन खेब गथ'साफोरनि थाखाय ब्लु आधार कार्डनि सोमोन्दै जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला जोनोम जानायनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरनि थाखाय ब्लु आधार कार्डआ गोनांथार जासिगोन। बे ब्लु आधार कार्डआ गासैबो उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय गोनांथार जागोन। सरकारनि गुबुन गुबुन मुलाम्फाफोरखौ लानो थाखाय गथ'साफोरनो ब्लु आधार कार्डनि गोनांथार जागोन। ब्लु आधार कार्डखौ अफलाइन आरो अनलाइन बे मोन्नैबो बिथिंजों एप्लाइ खालामनो हागोन। uidai.gov.in अफिसियेल वेबसाइटआव ब्लु आधार कार्डखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसेनो अफलाइननि गेजेरजों ब्लु आधार कार्डखौ बानायनोब्ला आधार कार्ड बानायग्रा मिरुआव थांनानै ब्लु आधार कार्डखौ बानायनो हागोन। फिन खेब चीन हादरा सोलोगोरा आखु दिन्थिनायखौ नुनो मोन्दों। मुलुगनि गेजेरावनो चीन हादरखौ सोलोगोरा आखु दिन्थिनायाव आखा-फाखा होननानै मिथिनो मोननाय जायो। मोनसे समाव चीन हादरा मेनुफेक्सारिं हाबनि गुदि बिथामोन। नाथाय आथिखालनि समाव चीन हादरा खामानि गैयैनि जेंना आरो रांखान्थि दावख्लायनायनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। साप्लाइनि रुजुनायाव डिमान्ड खालामनाया खम जानायलाय चीन हादराव दिहुनथाया खम जालांदों। जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा खामानि गैयैनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। गुबुन फारसेथिं चीननि नसुं हादर भारतनि रांखान्थिया जौगाखांगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै चीन हादरखौ नागारनानै फैनाय माखासे कम्पानिफोरा दायो भारतआव गोदान कम्पानिफोरखौ खुलिनो नागिरदों। बेखौ नोजोर होनानै चीन हादरा आमेरिकानि गोसोखौ बोनो थाखाय पान्डा डिप्ल'मेसि कार्डखौ बाहायदों। चीन हादरनि वाइल्डलाइफ कनजारभेशन एस'सिएशनआ वाशिंटननि नेशनेल जु एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे चीन हादरनि बांसिन पान्डाफोरखौ आमेरिकायाव दैथायहरनो नागिरदों। चीन हादरनि सोलोआरि खान्थिनि बादिब्ला पान्डा डिप्ल'मेसिनि गेजेरजों चीन हादरा आमेरिकाजों लोगो जानो आखाइ फोलावहरदों आरो चीन हादरनि बेबादि साननाय हनायजों मोन्नैबो गोहोगोरा हादरनि गेजेराव राजखान्थि सोमोन्दोआव जेंना सोमजिनायाबो सुस्रांजानो हागौ। बिटिआर सरकारा मोनसे गोदान थांखि आखायाव लादों। बाय'मिका स्पेस लिमिटेड सेन्टारजों बिटिआर सरकारा मोनसे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं साइनिं खालामदों। बेनि गुबै थांखियानो जादों स्पेस एबा अख्रांमाखौ लानानै
बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरा मिथिनो हानायनि सुबिदाखौ बांहोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। जोंनि फरायसाफोरा बिगियाननि सोमोन्दै बिजाबाव एफा एनैल' स्पेस एबा अख्रांमानि सोमोन्दै मिथिनो हायो। गासै बुहुमखौरांखौनो मिथिनो थाखाय फरायसाफोरा आद्रा थायो। बेखौ नोजोर होनानै इसर'जों लोगो नांनानै बाय'मेका स्पेस लिमिटेड सेन्टार दङ, जाय माखासे कर्स डेभेलप खालामदों आरो भारतनि माखासे रायजोफोराव बे कर्सखौ इमप्लिमेन्ट खालामदों। बेखौ लानानै बाय'मेका स्पेस लिमिटेडआ बिटिआर सरकारजों सावरायलायनाय जादोंमोन आरो बिटिआर सरकारा बेनि सायाव थिरांथा लादों दि बिटिआर ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरा भारतनि आरो बुहुमनि फरायसाफोरजोंनो लोगोसे समान थाखोआव थांफानो हायो। बेखौ लानानै बिटिआर सरकारा मोनसे गोदान थांखि लादों। जोंनि फरायसाफोरनि साननाय हनायखौ जौगाहोनो आरो सिमांखौ गिदिर नुहोनो। बेखौ नोजोर होनानै जोंनि फरायसाफोराबो स्पेस साइन्टिस्ट जानो हायो। बेखौ लानानै बिटिआरनि गं 10 बिगियान फरायसालिफोराव गोदान साइन्स सेन्टार गायसंनो थांगासिनो होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। फैगौ लक सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिपिएफ दोलोआ थांनाय साननैसो सिगां क'क्राझार लक सभा बियाबनि थाखाय बिपिएफ दोलोआ बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होदोंमोन। बे फोसावनाय बिजाथिफोरनि गेजेराव प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरग'यारि आरो पृथ्वीराज नारायण देब मेस बिथांमोननि मुङा दङमोन। बेखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदों, क'क्राझार लक सभा बियाबनिफ्राय पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिजाथि महरै गसङोब्ला जेंना जागोन होननानै बुंथिदों। मानोना पृथ्वीराज नारायण देब मेसआ एसटि सुबुं नङा। पृथ्वीराज नारायण देब मेस बायदि मानसिखौ बिपिएफ बायदि मोनसे गेदेर राजखान्थि दोलोआ माबोरै बिजाथि फोसावनो हायो होननानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदों। आसामनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां। जायनि नखराव रेशन कार्ड दङ थेवब्लाबो अरुणोदय आसनिखौ मोनाखैब्ला गोदानै अरुणोदय आसनिखौ होनो थांखि लादों आसाम सरकारा। थांनाय साननैसो सिगां लाख लाख आइजोफोरनो अरुणोदय आसनिखौ होनाय जादोंमोन आसाम सरकारा। फिन आरोबाव गोदानै 3 लाख आइजोफोरनो अरुणोदय आसनिखौ होनो थांखि लादों आसाम सरकारा। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौबो मिथिहोबावदों दि जाय आइजोफोरा माइक्र' फाइनान्सआव लन लादोंमोन बैसोर रेहाय मोनगोन। सिगांनि समाव लाख लाख आइजोफोरा माइक्र' फाइनान्सआव लन लानायखौ रेहाय मोनदोंमोन। थिग बेबादिनो फिन आरोबाव 6 लाखनिबो बांसिन आइजोफोरा माइक्र' फाइनान्स लननिफ्राय रेहाय मोनगोन। आं बिसायख'थि गेलेगोन, आंखौ रावबो जेबो बुंनो हाया आरो हमथानो हाया होननानै नब'सरनियाया बुंबाय थानायखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। नब'सरनियानि बेबादि बुंबाय थानाया गावनि लाजिनायखौ दोनखोमानो थाखायसो बुंदों। नाथाय जेखि बुङा मानो बियो बिसायख'थि गेलेनो हाला। बिसायख'थि गेलेनायखौथ' दोनथ'दो, गावनि साजानिफ्राय माबोरै बारग'नो हायो दायो बेखौ सिन्था खालामनांगौ होननानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदों। 2023 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव हाइ कर्टआ मोनसे अर्डार होदोंमोन दि जेसेबांनाखि सनियाफोरनो एसटि सार्टिफिकेट होनाय जादोंमोन बेखौ गासैखौबो केन्सेल खालामनाय जाबाय आरो माखासे सनियाफोरा बे एसटि सार्टिफिकेटखौ लानानै गेस एजेन्सि जादोंमोन, पेट्रल पाम्पनि लाइसेन्स आरो एसटि खथायाव साख्रि लादोंमोन। बिसोरनि बेरेखायै केस जागोन आरो साख्रिया थांजोबगोन होननानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों। फैगौ 1 मार्चनिफ्राय गारि मटर सालायग्राफोरा गारि मटरफोरखौ सालायनायनि सिगां सांग्रांथि जादो। हान्थामेला बिफाना मोनसे नटिस फोसावदों। 1 मार्चनिफ्राय जुदि नोंथांनि गारिफोरनि फोरमान बिलाइ, इन्सुरेन्स, लाइसेन्स, फिटनेस सार्टिफिकेटफोरा जुदि रोखा आपडेट गैया अब्ला नोंथांमोना जेंनायाव गोग्लैनो हागौ। जुदि गारिनि फोरमान बिलाइफोरा रोखा गैयाब्ला नोंथांनि गारिखौ हान्थामेला बिफाना लाखिनाय जागोन। 1 मार्चनिफ्राय लामायाव हान्थामेलानि संदाननाया सोलिगोन। हान्थामेला बिफाना खारथाइ 3 मुंनि मोनसे संदाननाय थांखि लादों। बेनि गेजेरजों नोंथांनि गारिनि गासैबो फोरमान बिलाइफोरखौ नायगोन। देग्लाय बोसोरनि एबा 2024 मायथाइनि जानो गोनां लक सभा बिसायख'थिनि जेनेरेल इलेक्सन डिटेल्सखौ फोसावबाय। फैगौ मार्च दाननि 28 खालाराव नमिनेशन जागोन। 19 एप्रिलाव पलिं जागोन। 22 मेआव भट साननाय आरो फिथाइ एबा रिजाल्टखौ फोसावगोन। 30 मेआव गोदान सरकारनि फर्मेशन जागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।